아빠. 아이들. Woi, nunggu ni mana bisa gol kerja nak? Nungaplah. Hey, nunggu apa kamu sih? Hah? Nungaplah. Nunggu apa dah? Bema. Oh sorry, dong. Bema, nunggu apa dah? Belai nongkai sikasih. Saya baru hurik jangan. Nih ada anak orang dong kabau sih. Hai, 가져다 해. Hai, 많이 홍콩래. 나우와 시네마 바디 잡아 해. 불러 임마. 카드. 두두두두. 와이, 거시가랑, 회시야. 아예. 아이, 거시가랑, 회시야. 아예. 시켜달라는 좀 봐. 호래병. 와이, 회시야, 거시가랑, 아예. 시켜달라는 좀 봐. 시켜. 호래병. Ai, masa begitu? 아이, 나 이게 화, 시켜. 회시야 나오는 카드에 안에 회시가. 회. 그냥 호래병. 아유, 마저 시방쳐. 아유, 물어, 알아, 파이샬라. 아유, 시켜 몰라, 시켜 홀로. 아유, 시망쳐. 아유, 시망쳐 말라. Sekarang kau tak langku. 시간은 원이 파이샤셔, 시켜 가나 랑둥. 아유, 강시 콤자 보셔. 너시 라도 나마. 나 시켜도 말으면. 아유. Orkin terlebih baik. Angin ini besok mana lang aku tak? 마블이 듣고 마크. 강시가 함라이. 만 비샤스를 증라이. 아유, 셰. Bijin orkin betul. Makau harus nanya kamu dah sampai. Kau ni pesai selalu kau macam ni kinai. 자발의 어린바 MGN 레간 타가고 뭐셔는 내 운업 지니시 문편등 뭐야 배 파쇼고 탐포이 문은 허브 플랑등 파가라 허이 내 콘바우등 진짜 혹시 나도 너 손대 황팡바이 Kau ni kubusan tua mana kubusan tua? 그 자자스 바인당 매마진이 피해 부이부이 하더는 거 말라바 부이부이 부타시킨 위안코 망드레 라가 코라 힌자 홀라나 랍기 마라 투자리
खालामसो लोगो मोनबावो नै एरखे लांसोलै ओइ आदा मालाखोरा हा मोखांलाय मा जाखोरा आदा थै मा जाम्ब्रा दहाय फुङाव मोसौ खायनायाव मोसौ गंनांनायाबोलै हाब आदा मोसौ गंनांना बाजिनोसो सौख्लालाबायजादोंब्रा थिबो गैयालै गोजामारदोंबो होनदां दाद फाग्लाफोर बिदि नङा नों साननाया जेबो जायाखै मोसौ गंनांदों होनखाबायना दहाय हिनजाव आंखौ बुदों आयो दहायसो ओंखाम थाम संहैनो थावाथाव होनां फैदां आरो नोंस्रा बिदिसो बुंदों थाथ' जानला मोनला नंथारालै बे गावसिनि हिनजावजों गोगोम रायजायो एसे बोरैबा जाबानो फाग्लाफ्रा एसेयावनो हमनो हानोसैमोन अबसे मोसौ गनाङाखै दहाय फुङाव हिनजावनि ओंख्रि जाखांनानैसो खोरस्लिजों थां होदोंमोन बेनो गोजा जाना थादों अबसे आंबो हिनजावनि गेजेनथारलै हिनजावखौ आं बुनो हायो गोसोब्ला खिन्थु आं अननानैसो बुवा दे जेबो नङा होनब्लाबो आरो हनै मासे सारोन हगारजानाय लोगो मोनबावलायबायलै एरखिलांथों ओइ र' आदा हाब मोखाङावलाय मा गोजा जाखो मा होननानै खाथायनांगौ जानायखौलै बेबायदिलाय दहाय खाथायबाय दा मा होनबावनांगौ आदा मा गोसोखांखो जेबो जायाखैलै मा जाद्लाबायनो मा मोखाङावलाय मा जादों ना बाजैजोंसो बुजादों नामा नों मा होनदों साला बे गय फिथाइ खानायाव गय फिथाइ सिरि देनायखौ नुवाखै नोङो बाहाल मोन्दों मेगन फिथाइयाव नांनायखायसो खावलायाव नांनायखायसो हाब आदा नोंनि गय बिफांनिफ्राय गोग्लैनायखौ बोरैबासो मोनखांबायला आंना दाय मा बोरैबा मोननांगौ थाथ'दो आंहा थांसै नङाबा दा बे फाग्लायाव अरखानाय गोनांजों थाव आया है आदा जाग्रा लाबोखै नामा हाय मा जाग्रा लोङाब्लाय थाथ'दो थांसां जायाफ्रामा माबायदि मानसि बियो बेसे बे हिनजावजों खाद'जों बुजालाय खोरस्लिजों बुजालाय एखमबा जोजालाय खालामजाबावोब्रा आंलाय जानला मोनला हिनजावखौ मोनफ्लांबायलां आं रागा खरा हिनजावखौ मोनबाय खिन्थु आंनि गामिनि सेंग्राफ्रा बिदि हिनजाव दा मोनथोंलै रागा खराखौ सोर भगबान शाला सैमाफोरखौ सिमाङावसो आंनि फैसा खावनाय नुदोंमोन आं आरो दिनै मोगथाव नुदलाजोबबावबाय दा जेखौ लोगो दामोन मोनो बेखौनो मोनो बेसेबां थगायबोनांखो आं बेलाय सोरनि भुल नोंनि ना आंनि नोंहालाय मानो मोनथिखानानै मालायनि बाहागो जानांगौ रायखस बायदि आंलाय आग्लायनायसो सानदोंमोन दा गावहा हारसिं बारा हायना लानोसै आंनो खम हायना होनोसै नुदों नों फाग्ला अरखेनो गोनां हौवा बुनायखौ एसे खम खालामदोब्रा हिनजाव जाथिया बारा हौवा बुदलाबाय थानाङा आंखौ मोननायखायसो गदों नोङो मालायखौ मोनबाथ' सेस जागौमोन नोङो अरखेनो गोनां माने मा नोंनिबा नों बायदिखौ अरखेनो गोनां नों बादिखौसो अरखेनो गोनां होनो दा गावहा एसेयावनो रागा जोङो बिदिखौसो अरखेनो गोनां होनो दा फिसाय बुग्रा हिनजाव
बोस्लायनो हाया नुवाखै मा मावदों बेफोरखौ दानो थिक खालामना लाखायाबा उनाव आं फरायनोसैलाय नोंल' खोब मावथारदों खामानिखौ गावनिखौल' खामानि सानथाराखै बे हिनजावफोरना माबायदि खामानिया बेखौनो माव बेखौनो दोन बेखौनो मावफिन आंलाय ओरैनो थाथारदों खिबुआव मेगन गोनां गावनि बाला खोब ओरैनो जिरायनानै थादों बायदि मोनथारदों बियो बोस्लायग्रो नोंमोनाव माबा सहैगौ दालाय मा बिमोनाव फैगोन ओइ देखायनोसै र' थौ गोख्रै दा सोरबा सोरबासो बोस्लायफैगोन बे थौ बे फाग्ला मा सिगौ जाखो बे जाबायलै थौग्रो न'फ्राव खिखानो मा जायोब्रा थौ नै बेखौनो बोथोरसै नामा बे जायालै जाबायना गोमखौ जाखानांगौ फिसाखौ खावाबो गिदिरखौ खावाबो हमजाबा मिथिङाव गसंखानांगोन हमजानायनि खोथाखौनो दा बुंलै फिसाखौ खावना हमजाबाबो बोरमा सिखावना मोनखागोन ओंखायनो गिदिरखौ बोथोरखानांगौ थां होगारलां हमजानाय खोथा दारलाय थौ जाबाय नालाय जाबाय नामै गुनि जाखानांगौ हो बेयावनो खिनोसैलां रावबो नुखानाय नङा हेइ आयौ मा बोरमा बारलाबायखो जायगायानो बारा थिग नङा नामालै बे बिगुरा मा मोनफैलायखोब्रा बैनारखो नों नुजाहैदोलै है नुजाहैयालां आहासो सिखाव हमजागोन बे थांदोलै जेबो नङा दा डिस्टार्बसो खालामबाय थागोन बे औ थांदो थां देलै दे खिन्थु माबा जाबा बासायनांगौलै औलै दे नोंजायल'ल' थां गिदिर नंदां नोंमाय आंखौ हनै बिदिनो गाबथारदोंमोनलै थांनाय नां माबा मोनसेथ' लाफाखानांगोन नेटखौ लाना थांनांसिगोन सिगाङाव नुजाफैया मानो मोदाय दावदाय ना भुत नायथारनां बाहेरायाव ओंखारबा मानो सौसिन संनानै हुलुमबादों खोमासो दिन्थिनो हानाय गोदाव सोरावबा खोमासो दिन्थिगोन खोथा गैया आंसोलै फाग्ला आंसो र' आंसो हाब असायख'आ नोंसा बोरैबासो मोनखांबाय आङो नोंनि हाग्रा गेजेराव बोरमा गाबहोनायखौ हैद फाग्ला मा सानो नोंलाय बोरैबासो मोनखांबाय आं बे नोंनि बोरमा सोगाबनाय आखलखौ बिदि नङालै र' फाग्ला खोनासं बोरैबासो मोनखांबाय बे नोंसिनि ज' हाग्रायाव बोरमा सोनायखौ खोनासंब्रा र' आं खोनासङा बोरमाखौ हानजा नांनानै जिनाहारि खालामदों नोंसोरो बोरमायाबो फुल पान्थिबावसो बे बोरमायाथ' आदा खन्थानिसोलै हानजा नांनानै जिनाहारि खालामग्रा दा र' खोन्थाहैना
फाग्लालै बे मानसिया सेस जाबायलै दाना नुजानानै दाना बुरनानैसो खालामजोबसिगोन बे लाथ'दो माबा मोनसे खालामनांसिगोन थु नोंसिनि थाखायनो जाजोब्बाय नै गुमै बहा थांनो आगै फैबायबो सफैयाखैबालाय नोंजों बोथोर रायलायखो गुमै दे आगै दे नों बहा नेगासिनो दंथारो दे गुमै थांग्रोदो आं बोरमा दोस्लायहैग्रोनोसै औ जाबाय बोरमा दोस्लायहैनां मा बाथ्राब्लाय मा दे खिथा हा हानजा नांना बोरमाखौ जिनाहारि खालामदों मा सरि राव जाखो बेलाय नंमारगौ बेबायदि हिनजावफोरनि गेजेराव जिरायनो मोनब्ला गावखौनो गाव राजा बादि मोनखायो आं दाथ' सानैखौबो आंनि हिनजाव बादिसो मोनबाय आं जाथारलायबाय बेना मोसौआव थांनांला मोसौआव दोस्लायनांला टाइमा जालायलांबाय जिबनाव खाथियाव जिरायफानायखाय मेगन सालायबाय बुरा बि थांनोसैलै र' जाखांबा बोरै बिदि खामानि थिनथारखो औ ना गुमै दसे रेस्ट लायाबा गोदाव सोराव जाखांग्रोबानो खामानि मावजायो जाखांग्रा बाहेरायाव थांब्ला लोगसि खारोनो ना आगै आगोलाव नुनाय मोनबा नोंखौ लामोनलां आबायखौसो लाथारगौमोन आं मानोथो लाबाखै गुमै नोंखौ लोगो मोनग्राखिना आगै नों बखौसो ग्राव लोगो मोनग्रोबाय नङाबाथ' नोंखौ लाबोखाथारगौमोन आं जालायबा उखैनाय गोनां ना थांसै थाथ'दो दे आगै दे आं दा फैफिनगोन बे जाखौल' मोनां नारें जुमब्रा लाबोफा लाबोआलां सान्दुं गोसायाव लाबो गुमै लाबो दे आगै दे नोंनोबा लाबोगोन आं